जोंनि बिटिआर आरो जोंनि नर्थ ईस्टनि सासे मुंदांखा कन्ट्राक्टर बिथाङा जोंजों लोगोसे जयनिं जानो फैदों आं बिथांखौ जोंनि बिटिसिनि मोनसे समनि एमसिएलए दतमा समस्तिनिफ्राय मोनसे समनि एमसिएलए जानानै थांनाय इन्द्रमोहन ब्रह्म बिथां प्राइमारिनिफ्राय बिथांमोनहाबो जाहाथे जोंनि नैबे सारियाव गसंफैयो बेनि थाखाय खावलायहरनाय जाहैबाय मलानदुबि प्राइमारिनिफ्राय रमाकान्त ब्रह्म बिथां दङ আৰু शेरफांगुरिफोरा আমাৰ লগত যোগদান কৰিব কাৰণে আহিছে জুৰি ৰয় বিনা ৰয় ফুংকাজিমি বসুমতাৰী ৰামফল বিল দেৱৰগাঁৱৰ পৰা আৰু পকিৰা গ্ৰামৰ পৰা আছে জালিস ৰয় বিপিএমৰ প্ৰাক্তন কৰ্মী প্ৰসন্ন বড়ো ছবিৰাম ব্ৰহ্ম नरजित नार्जारी मोनसे समनि बिपिएफनि गोख्रों मावथिफोर दा रायलायोब्ला मोजां जोंनिफ्राय उनावब्लाबो जोङो फेसबुकजोंबाबो वाट्सएपजोंबो मोनलायखायो अननानै एसे सुजुग होलायलायनाया मोजां दा बेनि उनावहाय जोङो जगदान खालामगोन गुमा ब्लकनिफ्राय जोंहा 150 जन बिपिएफनि कर्मीफोर जोंजों जगदान जानो थाखाय फैदों बिथांमोनखौ आङो साखाफारा जानो थाखाय खावलायहरनाय जाहैबाय এই সময়ত যিসকলৰ আদৰণি কাৰ্যসূচী আদৰণি কামটো মানে হৈ গৈছে फरायनाय खामानिया जायफोरना जानानै थांबाय एखेসকলক নিজৰ নিজৰ ঠাইত মানে মই বহিবলৈ মই অনুৰোধ